Hello guys, जोङो दिनै एक्सारसाइज 1.4 खौ सावरायगोन। दा 1.4 खौ सावरायनायनि सिगां जोङो मोननैसो फर्मुलाफोरखौ मोनथिनांगोन। जिहेतु जोंनि सिगाङाव होनाय दङ। जेरै जोंनो 0 + 0 0 + 0 खालामबा जोङो 0 1 + 0 = 1 आरो 0 + 1 आरो जुदि जोङो 1 + 1 खालामो अब्ला 1 0 दा बेखिनि ट्रिक्सखौ जोंनो नांगोन। बेखिनि ट्रिक्सखौ जों जुदि बुजि मोनोबा जों गोरलैनो हागोन। दा बिदिब्ला जोंनो नै 1 नाम्बाराव दङ 1 0 1 1 + 1 अब्ला जों बेखौ प्लास खालामना नायनोसै। एन्सारा नंगौना नङा जों नायनो हागोन। जोङो रमान नाम्बार 1 1 नि 1 1 0 1 1 + 1 1 जों खायसे सुबिदानि थाखाय जों बेखौ 1 0 1 1 1 1 प्लास खालामनांगोन जोङो। अब्ला जों बेजों नै 1 1 प्लास खालामबा जोंहा मा जायो 10 बा 0 1 1 1 10 1 नांबा बेसेबां जागोन जोंहा 1 बेनिफ्राय नै जिहेतु जोंनियाव बेजों 10 आरो 1 बा 11 1 बेयाव 1 1 अब्ला जोंनि एन्सारा 1 1 0 दा जों बेबायदि सुबिदानि थाखाय बानायनो हायो जोङो 1 जों 1 जों 10 जागोन जोंहा 10 बा जों नायनो हायो नै 1 + 1 + 1 1 + 1 जागोन जेरै 1 + 1 बेसेबां जायो 2 जुदि जायोबा जों बेखौ सिफायोबा जों जुदि बेखौ हासियाव नायोब्ला जोङो 2 जों 2 खौ हासार लायोबा नै 2 जों 1 रिमाइन्डार बेसेबां 0 1 0 जायो नै होमबा जों बेखौ नायनो हायो। बेखौ जुदि 1 + 1 + 1 + 1 1 2 3 नि लिरनाया एसे सेखौ जों जुदि मोनथाम जायोबा 3 जायो 3खौ जों जुदि नैजों दानबा नै 1 माइनास मा जागोन 1 होमबा रिमाइन्डार नै अब्ला जोङो 3आव बे 3आव 1 1 जों मोनो। अब्ला बेयावबो जों सेखौ जुदि खेबथाम दाजाबोबा जों बेखिनिखौ मोनो। दा नोंथांमोना बाखिखौबो बानायना नायनो हागोन। जोङो 2 नाम्बार रमान नाम्बार 2आव दङ जोंनि नै 1 1 1 1 0 प्लास दङ 1 0 1 1 बेखौ अब्ला जोङो 1 1 1 1 0 1 1 0 1 बेखौ जों प्लास खालामना लानो हागोन। अब्ला प्लास 0 + 1 1 1 + 1 2 होमबा 0 जायो 1 नै 1 जों 0 जों 1 1 जों बेसेबां 0 1 जों 1 जों 10 1 जों बेसेबां 11 1 1 जों 1 नै 1 0 1 0 1 0 1 0 0 1 बेखिनिखौ जों मोननो हायो। एन्सारा बेखिनियावनो। दा नोंथांमोना गुबुन बाखि एग्जाम्पलखौबो बानायना नायनो हागोन। दा बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम नाम्बार 2 आरो नाम्बार 1 खौ आं बानायबाय। दा नाम्बार 3 खौबो बानायनो हागोन। नाम्बार 3आव दङ 1 0 0 1 1 प्लास 1 0 1 0 1 बेखौ बानायनो 1 0 0 1 1 होमबा जों बानायनो हागोन नै 1 0 1 0 1 अब्ला बेखौ प्लास खालामदो 1 जों बेसेबां जोंनि 1 जों 1 प्लास खालामबा जोंहा 10 जायो। अब्ला 0 1 1 जों 1 जों 0 1 1 प्लास खालामबा बेसेबां 10 0 0 दो 1 दो 1 1 प्लास खालामबा 0 0 दो 0 0 होमबा 1 प्लास खालामबा 1 आरो 1 जों बेसेबां 10 1 प्लास खालामबा 0 1 0 1 1 0 1 0 0 0 बेखिनिखौ मोननो हागोन नाम्बार 3निया। अब्ला नाम्बार 4खौबो बानायना नायनो हाखागोन नोंसोरो। 1आ जोंहा मोनबा 1 1 1 1 1 अब्ला जोङो बेखौ 1 0 1 1 1 जों 1 जों नै 10 10नि जों 0 1 1 जों 0 दो 0 आरो 1 जों 0 1 जों 0 10 1 प्लास खालामबा 1
1 जों जेबो गैया नालाय 1 1 जों प्लास खालामबा बेसेबां 0 1 जों 1 1 0 0 1 0 0 दा बेखिनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन कुइसन नाम्बार 1 निखौ आं सल्भ खालामजोब्बाय नोंथांमोना ट्राइ नायनो हागोन बानायनानै बाइनारि क'डखौ बेबायदिनो नाम्बार 2 खौबो बानायनो हागोन